खुलुमबाय गिबियावनो रायजों बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं नैबे समाव रायजों बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननो नैबे समाव मोनसे समायना रमायना मोनसे नुथाय दिन्थिनो थाखाय लादों। नोंगौ आं बे समाव दंफैयो क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय गोदान फ्लाइअभार थामहिनबा निउ फ्लाइअभारनि सिङाव दंफैयो आरो बे समाव जों नुनो मोन्दों जे निउ फ्लाइअभारनि जा खुन्थिया बे खुन्थियाव मोनसे समायना रमायना मोनसे सावगारि आखिना दोननाय मोनसे नुथायखौ नुनो मोन्दों। बावैसो सान सिगां ससियेल मिडिया थामहिनबा खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां गोसारनायखौ नैबे निउ फ्लाइअभारनि जा खुन्थिया बेयाव थानाय सावगारिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां गोसारनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो बे खौरां बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननानै दिनै जों नैबे रायजिं बड'लेण्डआ नैबे निउ फ्लाइअभारनि जा खुन्थियायाव थानाय बेखौ जों रायजो राजा नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नैबे समाव बे फ्लाइअभारनि सिङाव दंफैयो। नैबे निउ फ्लाइअभार जा खुन्थिया बे निउ फ्लाइअभारनि खुन्थियायाव थानाय सावगारियानो जाबाय जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मोनसे समायना रमायना सावगारि। सासे लाइमोना बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा सावगारि बेखौ जोबोद समायना रमायनायै नैबे निउ फ्लाइअभारनि खुन्थियाव आखिनानै दोननायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ नैबे निउ फ्लाइअभारनि खुन्थियाव थानाय जा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारि बेखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। ससियेल मिडिया गेजेरजों गोसारनायखौ नुनानै जों दिनै रायजिं बड'लेण्डनि रायजो राजा नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों दि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारिखौ जों नुनो मोन्दों। बे समाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारि बेयाव गोमो गाबनि आर'नाइ लोगोसेनो बड'फा लिरनानै बिथां आर्टिस्ट बा गिरिया बेयाव लिरनानै दोनदों। अदेबानि बे समाव जोङो जाय बिथाङा नैबे सावगारिखौ आखिदों जों बिथांनि मुंखौ फेसबुक बा खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुदों जे निलिम महन्त मुंनि सासे लाइमोना नैबे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारिखौ नैबे निउ फ्लाइअभारनि जा खुन्थिया बेयाव समायना रमायना महरै आखिनानै दोनदों। नंगौ थारैनो नैबे निउ फ्लाइअभारनि जा खुन्थिया बेयाव जोबोद समायना रमायनायै जोंनि बर' हारिनि जा बिफा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिनि सावगारिखौ जोबोद समायना रमायना महरै आखिनानै दोननायखौ नुनो मोन्दों। थारैनो नैबे निउ फ्लाइअभारनि जा खुन्थियाव आखिनानै दोननाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारि बे सावगारि आखिनाय हाबाखौ बा सावगारि आखिनायखौ रायजो राजा नोंथांमोना मा सानो? नैबे निउ फ्लाइअभाराव जा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारिखौ आखिनानै दोनदों बे खामानिया थारैनो बाख्नायजाथावना नोंथांमोननि थाखाय गनायजाथाव नंगौना नङा बेखौ नोंथांमोना जोंनि नैबे रायजिं बड'लेण्ड खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो जों जुदि बेफोरबायदिनो नैबे निउ फ्लाइअभारनि खुन्थियाव जा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारिखौ आखिनानै दोनदों जों बेफोरबायदिनो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेफोरबायदि गोग्लैसोनानै थानाय ओरैनो थानाय वालफोराव जोङो बेफोरबायदि गेदेमा सुबुंफोरनि सावगारिखौ आखिनानै दोननो हायो नामा? बेबायदि आखियोब्ला बेफोरबायदि खामानिया जोंनि थाखाय बेसेबांखिनि गनायजाथाव बा गनायजाथाव नङा जों बेखौ रायजो राजा नोंथांमोननिफ्राय मिथिनो लुबैनानै थाबाय। नंगौ बे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ फिन खनसेबाव बे बड'फा समायना सावगारिखौ जाय लाइमोना निलिम महन्त बिथाङा नैबे सावगारिखौ आखिदों जोबोद महरै बिथाङा बे सावगारिखौ बेयाव आखिनानै दोनदों। नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जा निलिम महन्त मुंनि सासे लाइमोना नैबे क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय गोदान फ्लाइअभारनि जा खुन्थिया बेयाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारिखौ समायना रमायनायै आखिनानै दोननाय बेखौ ससियेल मिडियायाव गोसारनाय लोगो लोगो जों रायजिं बड'लेण्डनिफ्राय फैनानै रायजो राजा नोंथांमोननो दिन्थिफैबाय आरो नैबे निउ फ्लाइअभारनि खुन्थियाव आखिनाय बिथां उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सावगारिखौ लानानै रायजो राजा नोंथांमोना मा फोरमायो जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहर।